दिनै आरो खाराबिटियाफोर थांलायनोसैलाय गंनैबो रेडि जाबाय दिनै आरो खाराबिटिया फारसे थांलायनो र' बेखौ खाराबिटियाव लांना फैलायनोसैलाय मालखौ सिंग्रि हाबनाय लामा जाबाय जों थिगाजोंनिफ्राय बिनो हासिगोन आरो दायो दलगाव थांनाया थिनो हासिगोन बेथिंनिफ्राय थिगाजोंनिफ्राय ओरै सिंग्रिजों हाबबोबाय आरो जों दा थांसिगोन दा जोङो दाहाय दे थांबाय थानि मोनफैबाय जों नै खाराबिटियाव मोनफैनानै दायो गारि काटा खालामसिगोन आरो नै थिग सिगाङाव दङ नै गंसेबो ओमफ्राय बैयाव काटा खालामगोन आरो बै ट्रेक्टर थानायावहा बेयाव काटा खालामनानै मालखौ खालि खालामसिगोन आरो बेयाव खालि खालामना काटा खालामग्रा लासिगोन आरो बेयाव काटा खालामग्रा लानोसै नै मोनफैबाय जों जायगायाव बोख्लायगोन आरो बेयाव दा बेयावनो गुदामा नै टेर दं माला जोंनो नै बेयाव दा तिरपालखौ बख'ना होनांसिगोन बिथिं नै फाथो दं बेफोर सब जुखाम गोजा आरो बेफोरो जुखामानो गोजा गासिबो बे गारिखिनिया गासिबो जुखाम गोजा आरो जोंनियाव बेयाव नै आंनियानो लास्टार नै ओरै गंसेया दं नै थिं बोख्लायगासिनो लेबारफ्राबो ओइथिं तिरपालखौ बख'ना होग्रोनोसै बेखौ बख'नानै माबासिगोन आरो दा तिरपालखौ बख'जोबना होबाय नै बेखिनि आरो बस्थाया नै जों लाबोनाया ओमफ्राय बै गंसेयाबो गुजरानोसै गारिया खालि जासिगोन जोंनिया गाखोहांबाय नै नायदों आरो बहा दोनगोन दा बिदिनो जोब्बायानो नै बे गारियावबो थिखोगासिनोसो माखा थिखोनथाय जात्रा खालि खालामबाय नै इयाव गारदों आरो मालखौ आंथ' गोजौसो दं नै खालि जासिगोन नै आधा थांबाय आरो खावसे दंबावो आरो खालि जाबाय नै खालि खालामजोब्बाय खालि खालामनानै दा नै साफा खालामनानैहाय सिबबाय आरो नैथिं दोनजोब्बाय नै मालखौ नैबेखिनियामोन जोंनिया नै दायो काटा खालामखांबाय गारिखौ काटा खालामनानै सिलिफोरखौ होनानै हिसाब खालामगासिनो मालिकफोरा बेखायनो गारिखौ दोनथ'नोसै दोनथ'नानै ओरै थाबाय खाराबिटिया टाउना इथिं दङ जोंहा खामानिफ्रा जाजोब्बाय हिसाब खालामनानै फैसा लाबाय मालिकआ दायो थांफिननोसै आरो न'थिं दा जों ओंखारलांसै दायो जों ओंखारलांसै नै बेयावनो गारदोंमोन आरो माबाया बेयावनो गुदामा जों दा बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो थांबाय थानोसै दायो ढेकियाजुलि मोनबाय नै ढेकियाजुलि फैनानै दा इयाव गारिखौ दोनथ'बाय दा बेयाव ओंखाम जानो आरो टाउन हाइवेआ फैनो ढेकियाजुलि मोनफैबाय जों दायो ढेकियाजुलि मोनफैनानै दा न'नि लामा हाब्बाय आरो जों दा थांगासिनो दायो